लोगोफोर माने आं गोदो उन्दैयाव ना बाथा होग्रा ना सारग्रा गोदो उन्दैयावथ' माने आं गोबां ना बायदिसिना सारोमोन नालाय लोगोफोर उन्दैयावहाय आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन माबायदि जायगायाव ना सारोमोन माने बे जायगाखौ माने केम्प होनो आरोना लोगोफोर केम्प होनो बे जायगाखौ माने गोदोहाय नैबेयाव केम्प थानाय नङामोन बे केम्प नङा आरोना माने मालायनि हासो माने बेवहाय गोदोहाय जेब्ला बै हाइरडखौ बानायो होमबा बेवहाय माने केम्प थाफैदों आरो बादा लुनानै बाव गिदिरनो बेसेबांबा गोबाव हाइरड पिस लुनो थाखाय आरो ओमफ्राय दा बेनिफ्रायनो माने बे जायगा केम्प होननानै मोनसे केम्प नाम थाथायबाय आरोना लोगोफोर ओंखायनो दा बेखौ केम्प होननानै मिथियो ओमफ्राय जोंनाथ' नङा लोगोफोर माने बैयावनो नालाय जोंना नङा बे न' खाथियाव बैयावनो खाथियावनो जोंहा हाखरनि बाव लांफैयो नै लोगोफोर बाव लांफैयो आरोखि हाखौहाय माने गामि रायजोआवबोथ' जावनो मोना नालाय लोगोफोर उफाय गैया बाव जावफैयाबानो आरो हायाबो मोजांथार नालाय ओमफ्राय नैबावनोमोन आं ना सारग्राया बाव सारोमोन आरो नैबाव सारोमोन नै दा फबजोब्बाय जायगाया ट्रेक्टर गोदो हा लांफैयोमोन नालाय ओंखायनो बेवहाय आङो ना सारोमोन आरोना लोगोफोर हाखरा गोथौमोन दा फबजोब्बाय नै बेलाय दाबो दै दं नै दैज्लाङावनो दा बारा थाला सिगाङाव बिराद ना थायोमोन ओमफ्राय नैबाव मोनसे नै बेबो नै फबजोब्बाय बेबो फबजोब्बाय आरोना नै लोगोफोर गोदो उन्दैयाव ना बाथा होग्रा ना लफैग्रा आरो बैसिनिबो दं देखायनो थांगासिनो नैबाव आं बिराद मागुर मोनोमोन आरोना लोगोफोर उन्दैयावहाय बेलाय नै हाग्रा दुफौजोबनाय मागुर मोनोमोन आरो ना मागुर जालाय गोबां मोनोमोन बे जायगायावहाय गोदो नोगोर ना सारोमोन आं बेवहाय लोगोफोर गोबां ना सारोमोन आरोना हा लांफैयो नै बाव लोगोफोर नैलाय हा बावसो लांफैयो आरोना जोंहा न' लिरनो थाखाय माने गोदोहाय माने ट्रेक्टर हा लांफैयोमोन आरोना लोगोफोर बे जायगायावहाय ओमफ्राय दा हाया माने ना सारनोहाय मोजां जाजोब्बाय नै बाव ना सारोमोन आं गोथौ नैबे माइखौ नोंथांमोना नुखाबायानो बे माइआ जाहैबाय सासे आयं दाब्लानि आरोना लोगोफोर आयं दाब्लानि दा बे हानि बिगुमाया माने इमान गोजानाव आरोना ओमफ्राय बे हायाथ' गावसोर नालाय माने गायफैयो आरो दा बे हायावहाय माने गोबां एन्जर बायदिसिना सायोमोन आरोना लोगोफोर उन्दैयाव माने आं उन्दैयावथ' बिराद ना माबा खल सायोमोन नालाय लोगोफोर खल जेंगाब बा खल टेप बेफोरबायदि गोबां सायोमोन आरोना लोगोफोर उन्दैयावहाय माने बिदिखौ बिराद इन्टारेस्टेड मोनोमोन आरो आंनि लोगोफोर उन्दैयावहाय दासो बेफोरबायदि मानो बेफोरबायदि गोसो जालाथाय गोदो समावथ' बिराद इन्टारेस्टेड जायोमोन आरो गोदो ससियेल मिडिया इउटुबनि फेसबुकनि बेफोरबायदिबो जेबो मिथियामोन नालाय ओमफ्राय उन्दैयावथ' बेफोरबायदि ना बाथा होनाय खल सानाय बेफोरबायदि एन्जर सावजानाय एन्जर जावनाय बेफोरबायदि उन्दैयाव बिराद बेफोरबायदिखौ मोनबोजोबदों आरोना लोगोफोर दा बेफोरबायदि उन्दै समनि काहानिखौ गोसोखाङोब्ला गोसोआवनो बोरैबा मोनो आरोना बेफोरबायदि समा मानो गैला गोदोनि समा मानो थांखो होननाय मोनसे गोसोआव गुरलुब फैयो आरोना लोगोफोर लोगोफोर बे जायगायावनो आं गोदो एन्जर साजोबोमोन आरोना गोबां देरबो मोनहैयोमोन बेवहाय दांसलिया देर माबा देर ओरैबायदि साजोबोमोन आरोना ओरै खल सानोबो बिराद मोजांखा ओरैबायदि दानि समावथ' माने देग्लाय सानायबो जाया माने आं बाखाबाय बेफोरबायदि समखौहाय दा आंना माइनाबो आलादा जाबायना ओमफ्राय बिफाङा नै लोगोफोर बावनो खालालाय बिफाङा आं भिडिअ बानायग्रा बिफाङा नै उन्दैयाव बावनो बारदोंमोन बिराद मोजां लकेसनाबो ओरै हाजो नुहुरजोबो नै हाइरड बोयो ओरैबायदि ना बाथा होबाबो मोनजोबो आरोना लोगोफोर बे जायगायावहाय नोंथांमोनाथ' माने बे गय बागानखौ गासिबो नुखाजोब्बायानो नै बे जायगाया मा बे जायगाया जाहैबाय बे हाया माबानि आरोना आबौ कालिचरननि आरोना लोगोफोर बे हाया ओमफ्राय दा बेयोहाय मोनसे केम्पसोमोन आरोना लोगोफोर माने बेखौ दा केम्प होननानैसो मिथियोमोन बेयो केम्पसोमोन गोदोहाय माने बे मानि थाखाय केम्प नाम मोन्दों होनबा बै हाइरडखौ बानायनाय समावहाय बियो बाव केम्प थाफैदोंमोन नालाय गिदिरनो ओमफ्राय बावहाय माने मोनसे केम्प जाबाय आरोना लोगोफोर बे जायगायावहाय ओमफ्राय दा गय बागान गायजोब्बाय नै मालाय गावसिनि नालाय गय बागानाबो बिराद मोजां ग्रोम जाबाय ओमफ्राय जेब्ला बे केम्पमोन सममोन हाग्रा गुदुजोबसोमोन आरोना लोगोफोर बेवहाय माखासे गोबां गावसिनि प्लास्टारनि दानाय माबानाय गासिबो सिफायजोबनानै गालांजोब्बाय जोंनाथ' न' खाथि नालाय जों आं 100% मिथियो गोदोनि माखासे काहानिखौ मानि थाखाय केम्प जादों आरो मा जाबोदों बेखौ आं मिथियो मानो होनबा जोंना न'आ बैयावनो नालाय न'आ खाथियावनोखा लोगोफोर जोंना बैयावनो बेखौ केम्प होनना मिथियो आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय नै लोगोफोर बाव केम्प जानाय लोगो लोगो बावहायथ' बेफोरबायदिनो गोबां हाग्रा गुदुमोन नालाय बेफोरबायदि गोबां काहानि जाबोदों आरोना माखासे उन्दै समावहाय बेफोरबायदिनो माखासे गोबां बेफोरबायदिनो दस्रा मानसिफ्राबो बेफोरबायदि सोब्ला जाब्ला खालामफैयोमोन आरोना बे जायगायावहाय बेफोरबायदिनो बे जायगायाव हाग्रा गुदुमोन नालाय लोगोफोर बे जायगायावहाय दा सोरखौ सोर मा गाज्रि आखु खामानि मावो जों बोरै मिथिनो लोगोफोर दा माखासे बेफोरबायदि उन्दै समनिखौ सानहरोब्ला बोरैबा मोनो आरोना गोसोआवहाय लोगोफोर दा बेबायदि केम्प आंबो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना लोगोफोर बेबायदि केम्पआ अबस्था बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन दा चेन्ज जाजोब्बाय उन्दै समनि माखासे काहानिखौ माने बिराद गोसोखाङोब्ला बोरैबा मोनो आरोना लोगोफोर आङो गासिबो लोगोफोर खोन्थाजोबगोन माने गय बागानाथ' बिराद मोजां जाबाय मालाय आबौ कालिचरना बेनोमोन आरोना गय बागाना लोगोफोर ग्रोम जाबाय आरोना
ओरैबायदि चेन्ज माने खेमसोमोन आरोना लोगोफोर बे जायगाया ओरैबायदि बेरेबो थायोमोन बे जायगायावहाय खेमसोमोन आरोना ओरैबायदि नै ओरैबायदि अरन जायगा न' गैस'यै आरोना बैयावल' न' गंसे दं हाइरडआव बैयाव नालाय ओमफ्राय फुख्रि दं आरोना बैयाव फुख्रि बानायबाय ओरैबायदि हाग्रा जोबसोमोन बेफोरबायदि जागोन होननाबो आं सानाखैमोन ओमफ्राय गय बागान जाजोब्बाय आरोना बे बुस्थुआ नै ओरैबायदि गयाबो ओरैबायदि मोजां जादों नै बेबायदि गय जानानै इनकाम जाया जायो जोंनाथ' नङा लोगोफोर बैयावनो नालाय केम्प जाहैबाय नै बियो हाग्रा नैलै नै ना बाथा होयोमोन नैबे जायगायावनो नै बेलाय मोसौआ जोंना नैबेनो माने मैखुन हाफावबो थायोमोन आरोना लोगोफोर बे जायगायावहाय मैखुन हाफाव ओरैबायदि नैबेलाय नै बे बुस्थुआ दासिमबो दं लोगोफोर नै बेलाय उराव उरनाय ना मा होनो बेखौ हालुमबाबाव जाया होनबा दालाय बबेबा जायगायावहाय बे हालुमबाबाव जाना थाबाय आरो नै बेलाय दासिमबो दं नै बेबायदि हालुमबाबाव जानाया बबेबा जायगायाव जायो आरोना नै बिजों ड्रेन जावनाय हाखर दंमोन नै दासिमबो दं बे हाखरा बेजों हाखर जावनाय दंमोन बेलाय नै गय बागाना नायना लादो लोगोफोर गय बागान माखासे गोबां खाहानि जाबोदों आरोना लोगोफोर बावहाय दा गयाथ' बिराद मोजां जादों मालाय गया बिराद गुवार दं आरोना बावहाय खमैबाबो बिदिनो 5 बिगाथ' 5 बिगाल'थ' जानाय नङा बावहाय खमैबो हमबाय आङो 10 बिगा 8 बिगासोखौ दं आरो लोगोफोर 8 बिगानिबो बाराबो जानो हागौ माने गय गायजोब्बाय दा सिगाङावथ' माने माबासोमोन नालाय बियो खेमसोमोन नालाय गोदोहाय हाग्रा जोबसोमोन बेफोरबायदि अबस्था जागोन होननाबो आं सानाखैमोन माने खोजोब्बाय बिदिनो गोजौ गायखौ खोजोब्बाय ओमफ्राय गय बागान गायबाय ओरैबायदि ग्रोम ग्रोम जाबाय आरोना दा मालाय मोजां खालामनानै लाबायना गय बागान जोबनै गासिबो देखायजोबगोन आं नोंथांमोननो नै गासिबो ओरैबायदि नै बिराद मोजां आरोना बोसोरनैनि उनावनो थायजोबसिगोन खोमा नै नोंथांमोना साननो नाङा जे माने मालायनि गय बागानखौ माने ब्लग बानायलाबायखो माने भिडिअ दिन्थिलाबायखो होननानै नोंथांमोना साननो हागौ जे माने आं उन्दैनि माखासे गोबां बेफोरबायदिखौ खोन्थाजोबनो सानो आरोना लोगोफोर उन्दैनि माखासे बेबायदिनो मा जाबोआमोन मायामोन बेफोरबायदि खाहानिखौ गोबां खोन्थाजोबनो सानो आंनि जाय इउटुब नायगिरि लोगोफोरनो आरो आङो फुख्रिखौ नोंथांमोननो खोन्थानि फुख्रिया माबायदि गोदोथ' जोङो बे हाग्रायावहाय गोबां बेरे बायदिसिना नागिरोमोन नालाय दा गैला लोगोफ्राबो माने बेंगालर नेगालर थांजोब्बाय बल जोनायबो जाला जेराफारसे माखासे टिमाबो गैला नंगौना नङा बबेबा जायगायाव दङ दंनाया दाबो खिन्थु जोंनियावहाय टिम गैला आरोना बल जोनायनि माने बेंगालर नेगालर थांजोब्बाय नालाय दा गामिनि सेंग्राफ्राबो गैला सोरबा हिन्जाव लाबाय माबाय दा बेफोरनि थाखायनो माखासे टिमा गोमालाङो आरो उन्दैनि माखासे ओरैदि मा जाबोनाय मानाय काहानि बेफोरबायदि समाहाय माने गोमालाङो आरोना सेंग्रा समावहाय एलाय नै लोगोफोर नायना लादो दं आरोना ले ओइ दिखौ ना दं आरोना लोगोफोर नै इले ना दं ओइ दिखौ लोगोफोर इले ना दं आरोना बे फुख्रियाव लोगोफोर ओरैबायदि ना फिसिबाय मालाय आयं आबौ कालिचरना आरोना गय बागानाबो नै बिराद समायजोब्बाय माने बेयाव खोजोब्बाय आरोना लोगोफोर माने लोगोफोर आं बेफोरबायदिसो जागोन होननानै सानाखैमोन आरोना माने बेथ' माबासो खेमसोमोन नालाय माने हाइरड लुफैनो थानाय बेफोरबायदिमोन आरो दा बेफोरबायदि मोजां जाजोब्बाय नै गय बागान जाजोब्बाय मालाय ओरैबायदि ग्रोम ग्रोम गोबां थाखा गारनानै बानायनाय नालाय मोजांबो जाजोब्बाय आरोना ओरैबायदि मैखुनबो मोनो बे जायगायावहाय मालाय ना फिसिबाय नालाय सिगाङावहाय खेमोन आरोना बेवहाय माने थाखुमालायनाय हाग्रा ओरैबायदि बन बायदिसिना दाननाय मानाय ओरैबायदि गिथावनामोन आरोना बे जायगायावहाय लोगोफोर हाइरड खाथिमोन नालाय गिथावनामोन आरो हाग्रा एकदमबारे गिथावथावखामोन आरो दा बेफोरबायदि एवद्लाजोबनानै बेफोरबायदि गय बागान गायनायखायसो दा जायगाया चेन्ज जाबाय दा सोरबाया होनगोन बेलाय मा केम्प जानांगौसो होननानै खिन्थु आं दाबो गोदो उन्दैनि माखासे माबाखौ मोनथिजोबो आरोना लोगोफोर मा जाबोआमोन मायामोन बेफोरबायदि आरो बावहाय माने ना सारग्रा जायगा जोबसोमोन एकदमबारे हाखर दंजोबोमोन आरो जिसिपि जावनाय हाखर दंजोबोमोन ना थाजोबोमोन ओमफ्राय फबलाजोबनानै दा बेखौ नै बेबायदि अबस्था खालामबाय आरोना एकदम बोरैबा चेन्ज जाथायबाय आरोना माने सोलायनाय बायदि जाथारबाय आरो बा थांनो हाबाय दय आयु एमाव मुलिया एफा गोबाव एमाव मुलि नागिरनानै बाजैनाव जिरायहैदां सोर बाजै माला थांगोन गाबोन समफोर थांगोन थांबाय आरो बाजैमोना थांबाय ओंखारलांबाय हो ओंखारलांबाय माइरङा बायासै माइरङा माइरं बायनो सेरब्रै बायबाय होनलाय बायबाय गारबोबाय